थिग गयो दा बेनि सायावहाय गोसोजों गोसो बयबो आरज गाबनो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय। नेचार फ्रम एक्स एनडिपिनि आफादगिरि आरो बेवहाय नुजाफैनो हानाय जोंनिनो अर्गानाइजिं सेक्रेटारि अफ एक्स एनडिपि बे खोथाखौ दिनै जों मानो नैबे केन्डेल लाइटिंखौ जोङो सावदों। निश्चय मोनसे केन्डेल लाइटिंखौ सावनायनि खारनानो जाहैबाय जिहेतु जोंनि आफादगिरि एनडिपिनि बिथां जोंनि रन्जन नाब्ला दैमारि सारजों लोगोसे आदार्स जोंनि माखासे जोंनि अफिसार्स आरो केडार्स दं बिथांमोनखौ जाहाथे गाबोननि दिनजों 29 तारिख गाबोन सुप्रिम कर्टआव मोनसे हियारिं दं। बे हियारिंआ जिहेतु साक्सेस जायो जिहेतु जोंनि जिहेतु दिनै बेखौनो जोङो इसोरनाव जों क्षमा बिदों प्रार्थना बानायदों जिहेतु जोंनि बिथां दैदेनगिरि मोनहा साक्सेस जानांगौ होननानै आङो गुरैयै आनान गसाइनाव गाबखोयो। जेन' जोंनि बे दाख्लि सिजन खरावबो बिथाङा मोनसे केस दंमोन। बे केसाबो टटेलि जोंनि सिजन खराव बिथांनि केसा गैया होननानै फोसावजाबाय आरो लोगोसे रन्जन नाब्लाजों लोगोसे दिनै बुंनो थाङोब्ला ससजन चौधुरी आलपारनि रस्क'आ बिथांमोना दिनै बिथांमोनाबो गफानो हाबाय आरो बे केसनि थाखाय बिथांमोना जेबो दाय गैया होननानै बिथांमोनखौ दिनै बुंदों आरो दिनै बिथांमोना उदां जाबाय सेसन कर्टनिफ्राय। आरो दा जोंहा गाबोननि बेलायाव जोंहा सुप्रिम कर्टआव हियारिं दं। बे हियारिंआबो मोनसे साक्सेस जागोन होननानै आङो भगबाननिसिम बा जोंनि अबंलावरिनिसिम जोङो बयखौबो खावलायो आरो बिथांमोनखौ बयबो जेनेबा जोङो आरज खालामो बेनि थाखाय आं खावलायो। जिहेतु दिनै बुंनो थाङोब्ला आसामनि चिफ मिनिस्टार आरो दहाय फुङाव लोगो हमदों हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि स्पिकार बिश्वजित दैमारि सार बिथांमोनखौ लोगो हमदों आरो बिथांमोनखौ लोगो हमनायाव बिथांमोना मोनसे पजिटिभ खोथाखौ बुंदों आरो दिनै बुंनो थाङोब्ला गाबोन बेलाखौ लानानै जे बिथाङा बे खोथाखौ बुंहरदों जाहैदों जिहेतु बिथांमोननि साननाय हनाय मेन्टेलिटि गासिबो पार्टनि मानसिफ्रा खोब मोजां खामानि मावगासिनो दं। बे खोथाखौ हेमन्त बिश्व शर्मा सार बिथाङा बुंदों। आङो नैबे जोंनि रन्जन नाब्ला गनंगआव बिथांमोना मुखुब खामानिखौ मावगासिनो दं आरो बिथांमोना जे खोथाखौ दिनै बिथांमोना सानदों जे जों सानदों बेबायदि मोनसे लाइनाव फैगोन आं बेखौ आसा खालामदों। जेराव मोनसे हेमन्त बिश्व शर्मा सार आसामनि CM आरो जोंनि बे स्पिकार बिश्वजित दैमारि सारा बे जोंनि एक्स एनडिपिनि खामानिखौ बिथांमोना मुखुब मावदों आरो बिथांमोना जिहेतु जोंखौ पलिटिकेलि दा बावैनो सप्तासेनि गेजेरावनो जोंखौ बिथाङा लिंहरगोन आरो बिथांजों जों सावरायगोन। आङो दिनै बे खोथाखौ दिनैनि बे दिन केन्डेल लाइटिं बे बिबानजों बे हाबाफारियाव आङो बेखौ डिक्लेयार खालामाखै। बेखौनो जोङो बुजिनो हायो जिहेतु जोंनि इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ थैथां दिनै नांदों आरो बुंनो थाङोब्ला इउनाइटेड फ्रम एक्स एनडिपिआ दिनै सानसेल' खामानि मावाखै। जों 2 बोसोर जाबाय। 2 बोसोर खामानिया जोंना मोनसे रेस्टलेस गैयै बा मोनसे रेस्ट गैयै थाखा फैसा गैयाब्लाबो जों खामानिखौ मावदों। दा बिथांमोननि थाखाय मावदों आरो बर' जाथिनि थाखाय मावदों आरो जोंनि भिक्टिमाइज न'खरनि थाखाय मावदों आरो जोंनि माखासे एग्रेसिया
बिथांमोननि थाखाय बावदों आरो बुंनो थाङोब्ला दिनै आसामनि दाब दाब जायगायाव बिटिआरनि नङा दिनै बिटिआरल' नङा दिनैनि बे केन्डेल लाइटिंखौ आसामनि दाब दाब जायगायाव दिनै खालामदों बुंनो थाङोब्ला धेमाजि जेनेबा गलाघाट गवालपारा ओजों डिमापुर कार्बि आलं बेनिफ्राय बाक्सा उदालगुरि बिश्वनाथ ओरैहाय जोंहा सनितपुर आरो ओरैहाय जोंहा चिरां आरो क'क्राझार जोङो सोब जायगायावनो दिनैनि बे केन्डेल लाइटिंखौ जों सावदों आरो जोङो भगबानाव जोङो खावलायदों बा जोङो आर'ज बिदों जिहेतु रन्जन सारजों लोगोसे गासैबो जोंनि मावथि बिथांमोना गनांगौ होननानै आङो आर'ज गाबदों आरो बेखिनियावनो आंनि बुंनायखौ दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ जोंना ओरै बारा फैबायना मानसिया जाय जाय बिथांमोना सावखांबाय औ लायोबा मोजां लानो हायो बयबो केन्डेल थोजासे आखायाव लायोबा मोजां स्रां जानायनि आरो साजियोबो ओरैबो मोनसे सावखांबायबा बयबो सारियावहाय गसंफैनो थाखाय खावलायदों गोसोजों गोसो सारमोना जाहाथे गयो दा बिनि सायावहाय गोसोजों गोसो बयबो आर'ज गाबनो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय जागायबाय